बेनो नामा डेम'क्रेसिया नोंथांमोना जे सान्थिनि खोथा बुङो डेम'क्रेसिनि खोथा बुङो डेम'क्रेसिबा नोंथांमोना बेहाय दिनैसिम मानो सोरबा खामानि मावनायनि सायाव डिपेन्ड खालामनानै फान्ड मानो हराखै मानो मोनफा मोननै ग्रुपनोल' नोंथांमोना एथ' अनथाबनानै ओरै खालामनानै हरबाय थानानै क्रेडिट लायो क्रेडिट होयो ओमफ्राय जेसेबांनो होदों फान्ड बिनिबो क्रेडिट लाजोबा बुरखां वान एक्ट कम्पिटिसन नोंथांमोना दिनै पलिटिकेलाइज खालामनो नाजागासिनो आं थासान्दि बे जानो मोना माब्लाबाबो बुंनांगौ बाथ्राया बुरखां वान एक्ट कम्पिटिसनखौ लानानैसो बुरखां वान एक्ट कम्पिटिसना टटेलि मोनसे नन पलिटिकेल प्रग्राम नन पलिटिकेल मोनसे अर्गानाइजेसन खुंजानाय मोनसे प्रग्राम जायखौ थांनाय 2017 निफ्राय नारा नाथा नाजानानै बिनि जागायनाय बिनि जोंनि बावसोमनाय बेखौ जों माने ढोल दामना लानो नागिरो नालाय बेखौ जों जेबो बुंथ'वा नाथाय बेखौ स्पेसियेलि जों सानैया बिराद मोजाङै मिथिगौ बेखौ जों माबोरै खुंबोदों आरो बिनि आन्दोआव बेसेबां मानसि दङ बेखौ जोङो दिनै नाम मख'जोबनो हानाय नङा बेहाय UPPL माइन्डेड मानसिबो दङ BPF माइन्डेड मानसिबो दङ BJP माइन्डेड मानसिबो दङ गासै स्टाइलनि मानसि दङ बेहाय पलिटिकेलि आरो नन पलिटिकेलि दङ जायफ्रा वेल विजार जायफ्रा जोंनि खामानिखौ मोजां मोनदों बिथांमोननि बिहोम दङ बेहाय बाथ्राया जादों मा आङो साननाय बाथ्राया आरो हरखाब बिथांमोना बुरखां वान एक्ट कम्पिटिसननि क्रेडिटखौ मानो लानो गोनां जाखो मानो लाखो थांनाय बोसोर माने बिथांमोना होदों मा 2022-2024 थांनाय बोसोर मोनब्रैयाव बिथांमोनाथ' बेखौल' होआखै माबाखौ सापर्टखौ जोंनाथ' खुनु गभर्नमेन्ट प्रग्राम नङा जोंथ' सापर्टसो लादों आरो सापर्ट लानो जोंहा गासिबो लिगेल अथराइज दङ जोंहा रेजिस्टार अर्गानाइजेसन आं आगोलनो बुंदों जोंना रिनिउ जानाय मोनसे दाबो रेजिस्टार्ड भेलिड रेजिस्ट्रेसन दङ बेंक एकाउन्ट दङ जोंना पार्सनेल एकाउन्टआव हाबफैया गासिबो दंजोबो थ' जोंनिखौ लादोंबा दस्राखौ मानो लायासै बिथांमोना मानो कलकातायाव खुंनाय बैसागु फेस्टिभेलखौ मानो बेहाय मानो सोआखै बिथांमोना कलकाता आरो दिल्लीयाव खुंदोंमोन नामा थांनाय बोसोरनै ना बोसोरथाम आगोल बेखौ मानो लायाखै बिथांमोना बायदि मैया लादों आरो आं मिथिबावनो नागिरनाया जाहैबाय मा RTA खालामदोंमोन आङो RTAयाव दा आङो गोबां रिजनाव जों दाबो डिस्ट्राक्टिभ जाद्रायनो हायाखै हारिनि सेन्टिमेन्टआ बयनावबो दङ जानो हानाय नाथाय जों गेलेनो दाबो हायाखै बेखायनो आङो RTIखौ थाबाबो होगोन होआ सानगासिनोमोन नाथाय होयानो बांसिनमोन आरोखि माबायाव डिसक्ल'ज खालामैयानो जाना सानदोंमोन आङो नाथाय उफाय गैया दा आं मिन्थिनो लुबैनाया थांनाय समफोराव 20-24 BTR गभर्नमेन्टआ सिनेमा एन्ड थियेटारल' कालचारेल एक्सट्रा डिपार्टमेन्ट मोनसे सिनेमा एन्ड थियेटारखौ मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङानो नायो स' बिथांनि डिपार्टमेन्टआ सिनेमा एन्ड थियेटार डिपार्टमेन्टआ 2020-21आव लोरगि थियेटार ग्रुपनो फासि होनाय मोनसे नाटक बानायनो MSR थियेटारफ्रा मेक्सिमाम 1.5 आवार जायो माने 1.5 घन्टानि जायो 1.5 घन्टानि मोनसे नाटक खालामनो 10 लाख थाखा होदों लोरगि थियेटार ग्रुपनो 2020-21आव माने फार्स्ट सरकार बानाय दाजेनबा बे बोसोरावनो बांबुला फिल्म प्रडाक्शन जायखौ जोङो बिथां मानाव गेदेर मा होनो बर' सावथुननि गार्जेन फैलाजि बरगयारिनि होननानै मिथिगौ हायनामुलि पार्ट 7 बे सावथुनखौ बानायनो थाखाय 9L फैसा होदों फान्ड होदों 2020-21आवनो ओमफ्राय जात्रासि होननाय मोनसे जोंहा अर्गानाइजेसन दङ ड्रामा ग्रुप जयन्त नार्जारि बिथांनो होदों 9 लाख मानि थाखाय होदों मेकिं अफ डकुमेन्टारि फिल्म ड्रामा ग्रुपनो डकुमेन्टारि फिल्म बानायनो 9 लाख थाखा होदों गिबि सरकार दाजेननाय बोसोराव बेनि क्रेडिटखौ मानो लायासै बेहाय आं बेखौ बुजियाखै बे मोनथामनि क्रेडिटखौ मानो लायासै बेनि उनाव फैबाय दाना 2022 बेहाय जोंहा ट्रु ब्रादार्स एन्टारटेनमेन्ट होननाय मोनसे फिल्म प्रडाक्शन हाउस दङ पंकज लाहारी बिथांनि 4 लाख होदों उइदाउट CBFC सेन्सर बोर्ड अफ फिल्म सार्टिफिकेट बिथांमोननो हरदों 4 लाख बे बोसोरावनो होदों पिंकी ब्रह्म चौधुरी बिथाङा खुनु अर्गानाइजेसननि नाम गैया बिथांनो होदों मा ग्रेन्ड इन एज टू सेक्रेटारि पिंकी ब्रह्म चौधुरी फिल्म मेकार फर रिसार्च एंड स्क्रिप्ट राइटिंग टाइटल ऑफ ट्रेनिंग द कल्चरल हिस्ट्री ऑफ द बोडो पीपल 4 लाख खुनु रेजिस्ट्रेशन सर्टिफिकेट गैया ग्रेन्ड इन एज टू श्री निकुंज दास produced by Nayantra Theatre for making theatre Tejimola 1 लाख होदों आं बेखौ
बुंबाय थाबा गोलाव जागोन बेखायनो एसे गुसुङै बुंलायगोन आं दाहाय बेखौ हगारजोबनो होखागोन जेब्ला बुंबाय थानायनि ओंथि गैला बिदिनो आलायारन थियेटारनो होदों 1 लाख गोरोन्थि मुंनि मोनसे नाटकनि थाखाय 2 घन्टासोनि नाटक जायो माबायावहाय मबाइल थियेटाराव ओमफ्राय माबा उपेन बर' बारलांफा थियेटार गोथार अननायनि जिनजिरि 1 लाख थाखा होदों बिनोबो सिन्दुर होननाय सेरां मन्जु थियेटार 1 लाख थाखा होदों बै बोसोरावनो बेनि क्रेडिट मानो लायासै बिथांमोना दानिया फैलायबाय 2022-23 बे बोसोराव फैबाय दाना 4th बड' फिल्म एवार्ड्स 25 लाख थाखा होदों बेनि क्रेडिट लादों नाथाय बिनि फान्डा सोरनिबा पार्सनेल एकाउन्टआव हाबदों ना बिसानि बर' सिनियर आर्टिस्ट एस'सिएशननि फान्ड एकाउन्टआव हाबदों बिनि खुनु क्लियारिटि दासिम गैया मानोना आं मिथिनो बिसाया भेलिड रेजिस्ट्रेशन सार्टिफिकेट गैया अब्ला बोरै हाबनो बिथांमोननाव बेंक एकाउन्टआनो गैयाबा बोरै हाबनो दाना फैबाय माने मा जोंना नै मुंदांखा बुहुमनि इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल मैहुर इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल जोंहा लोरगि थियेटार ग्रुपनो होलायबाय दाना 47,90,000 बे 2022-23 इयारनि दै बिसानिया 25 आरो 47,90,000 लोरगि थियेटारनो ओमफ्राय दाना होबाय नै जेराव जोंनि नाम लादों अख्रां स्काइनि जि बुरखां वान प्ले कम्पिटिसन नाम लादों बेहाय फैबाय मा 6,82,997 रुपिस बेनि क्रेडिट लादों थिग दङ ओमफ्राय बे बोसोरावनो चन्द्रकान्त मुसाहारि माबा जोंहा सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा बिथांनो 10 लाख थाखा होदों थिग दङ बिराद खामानि मावबाय कन्ट्रिबिउसन दङ बर' हारियाव बर' माबायाव कालचाराव बयबो बेखौ सापर्ट खालामो थिग दङ दाना बेयावनो होलायबाय हल्डिं अफ सिनेमा एन्ड थियेटार्स एक्टिभिटिस लाइक सेमिनार वर्कशप एन्ड ट्रेनिं प्रग्राम अफ द इयार 2022-23 25 लाख बाखि बेहाय बिथांमोना लोरगिनिखौथ' लाखाबाय इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलनिखौ बिथांमोना मा सोमोन्दो दंलाय आं मिन्थिया बाखि बिथांमोना बुरखांनिखौ लाबाय नाथाय बाखि मोनथामनिखौ मानो लायासै क्रेडिटखौ आं बेखौ बुजियासै क्रेडिट ला सोर क्रेडिट लानो बिदि पार्सनेलिटि खालामो सानथावना बाथ्रा लानांगौना एथ' हेल्प होदों सापर्ट होदों क्रेडिट लानो नांगौ थ' थियेटार वर्कशप सोरनो हरदों बेखौ रावबो मिन्थिया दिनैसिम मोनसेबो नाम बेहाय मख'नाय गैया मोनसेबो ग्रुपनि नाम मख'नाय गैया जास्ट दङल' होमबा सोरखौ सापर्ट खालामखो अफिसियेलथ' खुनु डाटा गैया दानिया फैलायबाय माने मा 23-24 आव अख्रां स्काइनो फैलायबाय नै बुरखां वान प्ले कम्पिटिसननिया थिग दङ ला क्रेडिट बुंनांगौ जेबो गैथ'ला जोंनिया सरकारि प्रग्रामानो नङा जोङो जास्ट जोंहा जि अथराइज्ड जोङो माने सरि जोंहा माने लिगेल राइट्स दङ बेखौ बिनायनि डिपार्टमेन्ट मोनसे दङ जों बे लाइनाव खामानि मावो आरो जोंहा लिगेलि रेजिस्टार्ड सार्टिफिकेट थानाय मोनसे जों अर्गेनाइजेसन बेंक एकाउन्ट दङ जोंनि अर्गेनाइजेसननि नामाव जोंहा राइट्स दङ जों बिदों होबाय थिग दङ 12 लाख होदों बे समाव दानिया फैलायबाय मा जोहोलाव होननाय बर' सिनेमा उइदाउट सेन्सर सार्टिफिकेट होलायबाय 6 लाख दानिया फाइनेन्सियेल एसिस्टेन्स फर कन्डाक्टिं फिल्म मेकिं वर्कशप सेमिनार एन्ड आदार गभ रिलेटेड कालचारेल प्रग्राम एट सिमला बाक्सा बाय मैहुर फिल्म प्रडाक्शन ससाइटि 10 लाख खुनु डिटेल्स गैया मोजाङै सोर बेहाय सेक्रेटारि प्रेसिडेन्ट गैया जास्ट दङ मा बाक्सानि सिमलायाव दङ मैहुर फिल्म प्रडाक्शन ससाइटि बिथांमोन 10 लाख थाखा हरदों बेनि क्रेडिट लायाखै बिथांमोना बिसम्बि होननाय मोनसे सावथुननो होदों खुनु अर्गेनाइजेसननि नाम गैया फाइनेन्सियेल एसिस्टेन्स फर मेकिं अफ बिसम्बि ए बड' मुभि 6 लाख दाना फाइनेन्सियेल एसिस्टेन्स फर procurement of equipments and renovation of Guru audio visual recording studio प्राइभेट स्टुडिअ रिनोभेट खालामनो बिथांमोना 6 लाख थाखा हरदों मा बुंनो आं जेबो बुंथ'वा गावबा गाव साननानै नाय मानसिफोरा खैना होननाय मोनसे बर' मुभिनि थाखाय 6 लाख थाखा हरदों जा खैनाखौ आं मिन्थिनायाव बानायदों 2017 नि सिनेमा बे बिथांमोना सरकार दानायनि बिटिआर रेकर्डनि बेसेबां सिगां सिनेमा 6 लाख थाखा हरदों बेहाय बांगुला फिल्म प्रडाक्शन नै जोंहा फैलायबाय दाना बर' सिनेमानि जाय माने मा होनो बिगोमा बिथांमोननो होदों दड' ससियेल मुभि होननानै होदों 20 लाख बे दड' ससियेल मुभि मानो जालायखो दड' बड' लिरना दंमोन नामा दड' जाबाय नाथाय बे सेम माबानि थाखाय प्रग्रामनि थाखाय 15 डिसेम्बर 2023 आव मोनसे लिस्ट सार्कुलेट जादोंमोन बेहाय लिरनाय दङ मा 20 बड' मुभिनि थाखाय होदों शर्ट फिल्म मोनसे 20 होननाय दङ इउटिउबाव नुगोन नोंथांमोना बिनि थाखाय 20 लाख थाखा होदों दा बेखौनो आरटिआव सोलायनानै दड' ससियेल मुभि होननानै होदों नाथाय बै सार्कुलेट जानाय जि लिस्ट बेहाय दङ बिसम्बि होननाय बे थांबाय
बाकी 12 लाखै एगेन बिसानो होदों बै बोसोराव 24 लाख थाखा आरो देग्लाय 2024-25 बावैसो साननैसो सिगां जानानै थांबाय थार्ड इन्टारनेशनेल मैहुर थियेटार फेस्टिभेला लोगि थियेटार ग्रुप एगेन बेहाय आं मिथिदों देग्लायबो 50 लाख आं बेखौ देग्लाय मोनथ'वाखै एगेन आं आरटिए खालामगोन बेखौ मोनगोन दा साननो गोनां बाथ्राया मा एथ' प्रग्राम खालामनानै बे मोनसे मोननैनिल' बे बुरखांनिल' दस्रा इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलाव मा सोमोन्दो दं आं मिथिया बाखि बुरखांखौल' मानो क्रेडिट लाखौ आं बेखौ बुजियाखै बिथांमोनखौ मा दङ जोंजों मा दङ बेबायदि क्रेडिट लादों लानांगौ बयनिबो नोंथांमोना बयनिबो लिस्ट मोनसे बानाय जों बे बोसोराव ओरै टिमनो ओरै खालामनो ओरै फान्ड होदों होननानै नोंथांमोना खालाम फोसाव क्रेडिट ला आंबो जेसेबां हायो फोसावनो हागोन आं इभेन अभार कल आं मानसिफोरखौ खोन्थागोन जे नै जोंना बिटिआर गभर्नमेन्टआ बयनोबो बिदि फान्ड मारदों होननानै जोंनोबोथ' मोनसे खाबु हो नोंथांमोनखौ बाख्नायनायनि नोंथांमोननि मोजां खामानिखौ फोसावनायनि मानो बिदि सोर पार्सियेलिटि खालामो क्रेडिट लानायाव मानो लानो हाया नोंथांमोना आरो सार्कुलेसनाव दंबावो बिसा चिरां डिस्ट्रिक्ट नोंथांमोना 3 लाख थाखा हरदों बिनि क्रेडिट मानो लायाखै नोंथांमोना बेखौ लाथारनांगौ आरो मोनसे बर' गोजाम मेथाइ आरो सावथुन माने मा होनो बुथुमग्रा दोनथुमग्रा ना मा आफाद नाम होदों बेनि नोंथांमोना 20 लाख थाखा हरदों बेनि क्रेडिट नोंथांमोना लायाखै दा आरो खोनानो मोनगासिनो हावायाव बाराव जे माबा माबि डकुमेन्टारि फिल्मनि थाखाय सोरखौबा कनभिन्स खालामगासिनो नोंथांमोना जुदि बेखौ आं बुंनो हाया मानो आंनाव डाटा गैया बाखि डाटा दंजोबो आंनाव नोंथांमोना बिनि क्रेडिट मानो लायाखै नोंथांमोना बिसानि थ्रुयै मोनसे वर्कशप खुंदों थांनाय जुलाइआव इरागदाव भबनाव थिथागुरि क'क्राझाराव 2023 आव बेनि क्रेडिटखौ मानो लायाखै नोंथांमोना लाजोब क्रेडिट लानो नांगौ नोंथांमोना मोजां खामानि मावदोंना बेफोरनि क्रेडिटखौ लायालासे नोंथांमोना जेराव बुरखां वान एक्ट कम्पिटिशना मालाबाबो सरकारि प्रग्राम बे नङा नोंथांमोना फान्ड हरदों येस बेनि थाखाय नोंथांमोनखौ जोङो अरायबो साबायखर बावदों माब्लाबा नोंथांमोनखौ साबायखर बावाखै नङा नोंथांमोना जों मेनसन मानो खालामनो हाया मानोना नोंथांमोना डाबल एखौनो होयो प्रग्राम जोबनायनि मास मोननैनि उनाव मास मोनसेनि उनाव नोंथांमोनखौ जों बोरै क्रेडिट होनो जोंनि प्रग्राम सोलिनाय समाव स' बेनो बुरखांखौ आं आगोलबो खावलायखांबाय बयखौबो खावलायदों आं जेसेबां मानसि सिनायो नोंथांमोननि सरकारनि बेखौ थांनानै थानो हो आगोल मा जायोमोन आगोलनि सरकारनि समाव जों सरकाराव आगोल जों खुनु प्रप'जेल हराखैमोन नाथाय बै समाव जायफोर फिसा फिनला जोंहा थिखादारफोर दङमोन बर' अफिसारफोर दङमोन बै समाव बिथांमोना सोरबा मायबा मायबि फार्स्ट प्राइज सेकेन्ड प्राइजफोरखौ दान हरलाबायोमोन बिदिनो हरनानै जागायजेननायनिफ्राय जों बिदिनो सोलिगासिनो बे प्रग्रामखौ प्रब्लेमा मालानिफ्राय जाखो जेला 22 आव जाबाय नोंथांमोना गावसोरबो फान्ड हरनो नागिरला बर' थिखादारफोरबो गैला बर' रावबो थाखा गोनां मानसिबो गैला अफिसारफोराबो ट्रेन्सफार जाजोब्बाय बेफोर बिटार ट्रुथ ना बेफोर बिटार ट्रुथ बिनि उनाव जों जेला नोंथांमोननो प्रप'जेल हैनो थाङो नोंथांमोना बेयाव फेभारिटिजम खालामो नोंथांमोननि पलिटिकेल आइडिय'लजिखौ जायफ्रा सापर्ट खालामबाय थायो बिथांमोनखौ नोंथांमोना फार्स्ट प्रिफारेन्स होगोन जायफ्रा मोनफा मोननै बाथ्रा सोङो बिथांमोनखौ नोंथांमोना गाज्रि मोनगोन आरो नोंथांमोना डेम'क्रेसिनि बाथ्रा बुंबाय थायो डेम'क्रेसिया बिदि नङा सान्थिया बिदि नङा बोरै मैया बाथ्रा बेफोरलाय नोंथांमोना नोंथांमोननि गभर्नमेन्टनि जाय साफा सानै आंखौ सिनायो बेफोर मानसिया मोनसे समाव आंखौ मोजां मोनोमोन मानोना आं बै समाव कुइसन रेज खालामोमोन बै समनि सरकारखौ 2017-15 फोराव नोंथांमोना सरकाराव फैनायनि सिगाङाव जेब्ला बै समनि सरकारखौ आं कुइसन रेज खालामोमोन अब्ला आंखौ नोंथांमोननिनो गोबां मोजां मोनोमोन बेखायनो आंजों दिनै सिनायलायनाय दङ नाथाय दिनै नोंथांमोनखौ कुइसन खालामबा मानो गाज्रि मोनो बेनो नामा डेम'क्रेसिया नोंथांमोना जे सान्थिनि खोथा बुङो डेम'क्रेसिनि खोथा बुङो डेम'क्रेसिबा नोंथांमोना बेहाय दिनैसिम मानो सोरबा खामानि मावनायनि सायाव डिपेन्ड खालामनानै फान्ड मानो हराखै मानो मोनफा मोननै ग्रुपनोल' नोंथांमोना एथ' अनथाबनानै ओरै खालामनानै हरबाय थानानै क्रेडिट लायो क्रेडिट होयो ओमफ्राय जेसेबांनो होदों फान्ड बिनिबो क्रेडिट लाजोबा बुरखां वान एक्ट कम्पिटिशन नोंथांमोना दिनै पलिटिकेलाइज खालामनो नाजागासिनो आं थासान्दि बे जानो मोना माब्लाबाबो नोंथांमोनखौ आं आगोल खावलायदों देग्लायबो नोंथांमोना क्रेडिट लाबाय थिग दङ देग्लाय मा खालामनो नागिरदों नोंथांमोनाथ' इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेल खुंबाय देग्लायबो 3rd इयार जाबाय देग्लायजों 3rd एडिशन जाबाय खुंगासिनो दङ बुरखांखौ मा खालामनो नागिरदों प्रप'जेल हरना दोननाया मास मोनथामनि बारा जाबाय जोंहा इयुथ लिडार
बयनिबो इन्सपाइरेसन UPPL नि जोंहा जेनेरेल सेक्रेटारि आदा राजु नार्जारिजों आं सावरायदोंमोन मालाबानो बिथाङा मालाबानो बुंदों आं शिबजों रायलायखाबाय जाजोबखानानै दङ अख्रां जेबो सिन्था खालामनाङा गासिबो जाजोबखानानै दङ जागोन होननानै नाथाय मास मोनथाम बारलांबाय खुनु रेसपन्स गैया दाना फनबो रिसिभ खालामबावला मा रिजोना मा बिनि मानो पलिटिक्स एभ्रि स्टेप आंथ' आगोलनो बुंदों ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय सरकारा दिनै दङ गाबोन गैया सोर फैयो जेबो थिग गैया नाथाय बे कम्पिटिसनखौ थांनानै थानो हो मानोना बे कम्पिटिसननि थांखियानो बेनोमोन बर' सेंग्रा सिख्लाफ्रा जों मोनसे प्लेटफर्म मोनो जेन ड्रामानि मोनसे आबहावा सोरजियो जेन लोगो जालायनो हायो बे खना बै खनानि मानसिफोरा जेन लोगो जालायनो हायो मोस्ट प्रबेबलि जों साक्सेसफुल जानो हायाखै नंगौ साक्सेसफुल जानो हायाखै जोङो नाथाय जों नाजागासिनो नाजानायनि अनगायै जोंनि आखायाव मा लामा दङ आं बेखौनो खावलायदों क्रेडिट नोंथांमोना ला बुरखांनिबो ला नाथाय जेसेबां आं बेखौ दिनै डिसक्ल'ज खालामगोन RTI खौ मोनबावनांगौ गोबां दङ आं सेकेन्ड एपिल खालामदों स्टेट इनफरमेसन माबायाव जा कमिसन दङ बेहाय सेकेन्ड एपिलनिफ्राय मा फैयो आं बेखौबो होबावगोन आं दा गोदानै जा 2020 माने मा 24-25 नि बिनिबो होनो थांगासिनो दङ RTI आंनो बिनिबो रिप्लाइ नांगौ नाथाय नोंथांमोना थांनाय बोसोरब्रैयाव जाय अर्गेनाइजेसननो फान्ड होदों खामानि मावदों बिनिबो क्रेडिट ला प्लिज मानो नोंथांमोना बिदि गावनि खामानि मावनायखौ एरसिना दोननो आरो जोंखौ खाबु मोनसे नोंथांमोनखौ बाख्नायनायनि आरो आं खावलायदों नोंथांमोनखौ जोंनो जेबो नाङा बिसानि नामाव जिबायदि जादों बिदि खालामनाबो खालामनो हायो नोंथांमोना अख्रां दासिखानि नामावनो खालामनानै सोरबा जुदि नोंथांमोननि स्पेसियेल थिकादारनि थ्रुयै खालामनो नागिरदों खालाम नाथाय बुरखां वानेट पे कम्पिटिसनखौ नोंथांमोना खुं देग्लायबो जों फाइनान्सियेलि बिराद प्रब्लेम दङ बे सैथो इन्टारनेशनेल थियेटार फेस्टिभेलाव नोंथांमोना इन्टारनेशनेलि सोरखौ हेल्प खालामबाय था नाथाय बे जोंनि लकेल ससाइटिखौ जेबो हेफाजाब होनो हाया नोंथांमोना बेखायनो आं खावलायदों लकेल गथ'फोरनि थाखाय लकेल ड्रामा डेभेलपमेन्टनि थाखाय नोंथांमोना बुरखां वानेट पे कम्पिटिसन खुंदो नोंथांमोना जि खालामो खालाम जों बेखौ अलवेज वेलकाम फै ज' जाजाय खामानि मावनि होननानै आं आगोल खावलायदों नाथाय ज' जाजाय खामानि मावनायनि ओंथिया बे नङा दि नोंथांमोना मा होनो नारजिया गोदै होनबा आं गोदै होनफागोन बे मालाबाबो जानाय नङा नोंथांमोननि मोजांखौ अलवेज सेल्युट खालामगोन आरो नोंथांमोननि जा गाज्रि बेखौ अलवेज फैबाय था दिनैबो बुंगोन मैयाबो बुंदोंमोन गाबोनबो बुंगोन फैबाय थानाय समावबो बुंगोन साबायखर